नै बेहाय लुबायानो नै बिसिना बेलागुरानो मोनसेल' मोननै दे मोननै। दा नै गारि गंथाम गंब्रै थांनो थाखाय साखाफारा जाबाय। बिथाङा थांसिगोन। दा बेहायनो माखासे फिथाफोरा दङ, फिथा दङ आरो माखासे बेसादफोर दङ, गुबुन गुबुन बेसाद बायदिसिना गल्लाफोर दङ। नै सिनि दङ, काप दङ, दै दङ, नै दै बथल दङ आरो माखासेनो गोबां बुस्थुफोर दङ। नै दा जों थांगासिनो दङ देपर बिल साइडनिफ्राय ओरै थांगासिनो दङ जेलाव रन्जन दैमारि सारखौ नायनो। दा बिथांनि थाखाय माखासे फिथाफोर लानाय जादों। दा मागो दमासि, दा बेनिखायनो फिथानो नागिरदों। फिथा सावदों, माखासे फिथा सावनानै हैसिगोन। दा फिथा सावगासिनो दङ। जों दा फिथाखौ पिकआप खालामसै, ओमफ्राय फिथाखौ हैनोसै आरोना जों काइलिपारायाव। दा बिदिनो गोबां दुखु दाहानि गेजेरजोंब्लाबो जि फोरबो फैयो, जेरै बैसागोआनो जा, मागोआनो जा, ख्रिस्टमासआनो जा, गासिबो हाबाफारियाव बिथांनो हैनाय जायो जाग्रा मुवा बेसाद आरो माखासे गाननाय जोमनाय हैनाय जायो। बेबायदिनो हैनाय जायो आरो। दा बेहाय थांगोन गुवाहाटि एक्स NDFB आरो लोगोसे अनजालि दैमारि बिथांमोन थांगोन। दिनैबो सान्दुं गैया बोथोरा, मैयानिफ्रायनो गैया सान्दुं, दिनैबो सान्दुंआनो ओंखाराखै नै। मागो दानाव बिदिनो जायो। दा मागो हाबथ'वाखै, गाबोन सबनिफ्राय हाबसिगोन, 1 थारिख जासिगोन। सोरबा सोरबा दिनैथ' सावसिगोनानो बेलागुर हारसाफोरा। नै बेखिजाबो दङ बेलागुर लुगासिनो, बैहाय देखायगासिनो र'। नै बेहाय लुबायानो नै बिसिना बेलागुरानो मोनसेल' मोननै दे मोननै। राजा रानि बे मोनसे जिगाब होथ'वाखै। बे जाबाय मैना खुलुं पामुहि। नैबेहाय गारि सुग्रा दं। दा नै गारि गंथाम गंब्रै थांनो थाखाय साखाफारा जाबाय। बिथाङा थांसिगोन। दा बेहायनो माखासे फिथाफोरा दङ, फिथा दङ आरो माखासे बेसादफोर दङ, गुबुन गुबुन बेसाद बायदिसिना गल्लाफोर दङ। नै सिनि दङ, काप दङ, दै दङ, नै दै बथल दङ आरो माखासेनो गोबां बुस्थुफोर दङ। नै दा नै नायबानो जाबाय, नै बे मोनसे गारियाव दङ आरो दा नै बेहाय गारिया एसे जेंना होदों, गारिखौ नायगासिनो दं मा जादों मा जायाखै। दिनै नोंथांमोना रन्जन दैमारि बिथांनो माखासे जानो लोंनाय होनो नागिरदों। दा बिनि सायाव माबा मोनसे बुंनो सानो नामा? ओरैनोथ' गुवाहाटियाव थानाय गासैबो एक्स NDFBफ्रा जा हायो गोदान बोसोर फैयोबा माने जोबथेसालियाव देरनाब्ला सारजों लोगोसे गासैखौबो गोसोखाङो आरो। दा मोनफ्रोमबो बर'नि बैसागु, दमासि बा ख्रिस्टमास, जानुवारि फैयोबा बेनि थाखायनो मा लाखो सारनि थाखायनो बे सारनाव फंनैसो सोंबा मोजांसिन जागोन आरो। ओरैनो मा लानाय जाखो सार? खुलुमबाय। ओरैनो जोङो सारनि थाखाय लानाय जादों, सारा जेखि मोजां मोनो बै जानायखौ जों लानाय जादों। मानो होनबा जोङो सिगांनिफ्रायनो जाबोखानाय लावदुम फिथा होनना बुङो आरो एनथाब, लोगोसे लारु आरो नारेंखलनिबो लारु, बेफोरखौ बायदि बायदि जों लानाय जादों आरो। नोंथांमोना बे BTG गभार्नमेन्टनिफ्राय बेहाय माबा मोनसे खाबु मोनदों नामा बेबायदि सारखौ नायनो थांनायाव? बेबायदि जेबो खाबु मोनाखै। मा जोबथेसालियाव नायनो थांनायाव जेबो खायाखै। जोंनो गावबा गाव सेंग्राफोरनिफ्रायनो जों मोनसे मोजां सावरायनानै बे मोनसे डिसिसनखौ लानाय जायो आरो बेबायदि। ओरैनोथ' जेबो सोरखारनिफ्राय मोना आरोना? जेबो मोना, जेबो मोनखाया। माने गोबांफोरा सानो जेनेबा नोंथांमोनखौ बेबायदि मदद होबाय थानायखौ सोरबा सोरखारनिफ्राय मोननानै हैदों बायदि सानो। दा बिदि दंना गैया? बेबायदि जोंनियाव खाबु होनाय मानसियानो दासिमबो ओंखाराखै। लुगैयो नामा नोंथांमोना बिदि खाबु जानो? बिदि होफैब्लाथ' मोजांमोन। दा सारनि फारसे बेबायदि सिगां फैनानै जुदि बुंफैनाय मानसि ओंखारनायबाथ' दिनैसिम सारा जोबथेसालियाव थानो दरकारबो गैखायामोन। बिदि ओंखारबोयोब्लाथ' बहुद गोग्गानाय थागोन जोंहा। नाथाय बहुद दुखुनि बाथ्रा, बिदि दासिमबो गैया आरो। बेखायनो जोङो गावबा गाव लोगोफोर, सेंग्राफोर जेखिनि जोङो इउनाइटेड दानाय गुवाहाटि डिस्ट्रिक्टनि, बेखिनियानो जोङो गावजों गाव सावरायलायनानै मोजां गाज्रिनि गेजेराव सारनि थाखाय मोनसे जानाय माबा मोनसे लानाय जादों आरो दिनै।
बे हाबाफारियाव गुवाहाटि एक्सएनडिफोराव थांगोन नामा ना गुबुननिफ्राय फैगोन? जोंनि गुवाहाटिनिल' थाङो गावबा गाव डिस्ट्रिक्टनिफ्राय फैगोन उनावहा बिथांमोना मोनसे मागो फोरबो हिसाबै फैनानै लोगो हमफैगोन गासैबो ओंखायनो जोङो गुवाहाटि जानानै जों दिनै ओंखारबाय जोंनि उनावबो बिथांमोना फैगोन जों खोनादों फैगोन होननानै